부끄러 팔발대 지금 라이브 만원 뭐 당대 아이가 저봐 쫄리네 아이가 저봐 쫄리나 부끄러 팔발대 지금 라이브 만원 뭐 당대 한잔의 거랑 야산대 부끄러 팔발대 한잔의 거랑 딱 뭐라 팔발대 너판에 묶으면 뭐 당대 부바그라 야사대 지니 부바그라 땅에 그러면 마카 때 스쿨 가서 여러분들은 나타나는 모티나 아쪽에 만들어 졸리나 야사대 지니 부바그라 땅에 그러면 마카 때 스쿨 가서 여러분들은 나타나는 모티나 아쪽에 만들어 한잔의 거랑 야사대 부끄러 팔발대 한잔의 거랑 한잔의 거랑 야사대 부끄러 팔발대 딱 뭐라 팔발대 너판에 묶으면 뭐 당대 무바그라 팔발대 한잔의 거랑 야사대 부바그라 아유 럭토 Mana? Foto sini ya. 저도 파이반 작품에 지니 미디어랑은 belakino kakam ya paro te hamba ya paro tai sini bizin jora phano asam sa program ringman jora phano sini haksal sampani phaiman jakphane jutto sini jobani sengkrarangno ani paiplai hambai te hamsum ya paro te haino hai sini bubagarano mo khulumang ya paro जों दिनै रामजनगा दिप्रामाव थानांगै जों दिनै कायसा पिसफुल प्रटेस्ट रेलि खालायखा जों नुखा थानाय सानै साथाम सिगांगो दिनै लाइबुमा एबा दिनै गुसुं गुसुं तंलांनाय दिनै बुबाग्रा स्नाम कलांमानि बुमुंगोनां स्कुल उमाकान्त एकाडेमिनि बसकांगो रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्तिनो आसुग्रिवै दिनै मुकुमनो होना नायमानो जों बेलेनो शेलेंगो आबनो ते जों तिनि खादमानि तिनि हमसं रेली जों साना नायो जों रबीन्द्रनाथ ठाकुरनो जों जथेष्ट जों सम्मान दियो रेसपेक्ट दियो पियाबा जों बनो सम्मान दियो नै चिनी दफाने एबा चिनी दिप्रासानि एबा चिनी बुबागरन लाइबुमानि बसकांगो सित्रा खलाय कायसा लाइबुमानो फनो नायमानो जों बेलेखनो खास हाजाक एबा खादुजाक जों दिनै मूर्ति बसकांगो चिनी रिना नायमानो जों मानि माया जों साना नायो नों तुमु जुदि मूर्ति खायना नायखांखाय चिनी बुबाग्रानि मूर्ति ना उमाकान्त स्कुल बसकांगो खायजना नों थुम ताइ जों अमबो नायो चिनी उजिन्डे पैलेस चिनी बुबाग्रा संनि राजबारिन बसकांगो जे मूर्ति कायनि तंगमानि आबनो दाजि दाक्ति नरजांना नों थुम आरो चिनी बुबाग्रा महाराजा वीर विक्रम ते महारानी कांचन प्रभा देवीनि मूर्तिनो आचुरिना नों थुम ताइ आस्तबल मारनो स्वामी विवेकानंद खलायमानि आबनो हायनो हाय फिरगै ते अबोंनो किफलिना नों थुम आबो जों जत्त तिप्रा सारक जों आबो नायो तां हिमालय जों चिमु कुमनो जों कुसुं खलाय जों बन कथां तना नायो तामगे चिन तिप्रा सान चिनी बरम चिनी बुबाग्रा चिनी बरम चिनी हाबु बाग्रा कलां थामनो जों नायथकलै तुइ दुलै जों तने नमसंगो आबन बागै जों जत तिनि तिप्रा सारक जत जागानो एबा जों तिप्रा म थानगै जत डिस्ट्रिक्टनो जों तिनि अमाय खादम रेलि फनगै तंगो जों अबनो जों गभर्नमेन्ट आपिल खायनाय चिनी जों चंहमानि चिनी लेजिस्लेचर रंनो जों अबनो आपिल खायनाय जों बनो रिक्वेस्ट खालायनाय नरंनो जों चिनी खरांगै जों नरंनो चंगै रहका नरक ताबुक चिनी लाइबुमान होन नाय थानिबो एबा चिनी बुबाग्रा स्नाम कलांमानि चिनी मुकुमनो खेल खायतानिबो नरं जथेष्ट नङ रेस्पन्सिबिलिटी दंगो जों नङ रिक्वेस्ट खायनाय दाक्ति न रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्ति न नरै रिजानाय नों थुम जों रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्ति न जों कायमानि चिनी कुनो बाधा करि बर कुबनि जागाव कायथुं आबो चिनी कुनो दुख करि फियाबा चिनी बुबाग्रा तांकलांमानि उमाकान्त एकाडेमी आबो चिनी कायसा बरम आबोनो जों बसकांगो जों
kaimani no sung mani maya amono chung tin tei no chung khado manchi reli khan media rong no belekano kha kam ya faro te hamba ya faro tai chini o bijin jora phano asmsa program ringmani jora phano chini haksal sampani phaima jokhani chukto chini chobani sengkra rong no ani paikre hambai te hamsum ya faro te haino hai chini bubagaran no mo khulumung ya faro chung tini pam durga ti pramot